गिबियावनो आंनि लोगो नोंथांमोननिसिम आरो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं दिनै रेप सं रोजाबगोन गुसुङै, बे भिडिअखौ जोबजासिम नाय। बेनिफ्राय आंनि भिडिअ कमेन्ट फैयो फंबायमोननि, आदा जिबनानो गाज्रिलै, जिबनानो दुखु। फंबायमोन, जिबना मालाबाबो गाज्रि जाया, दिनासो गाज्रि जायो। सानसे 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 साननै सानथाम दिनासो गाज्रि जायो। जोंनि जिबना मालाबाबो गाज्रि जाया। जोंनि जिबना माला गाज्रि जायो मिथिबाय? जों जेब्ला मावनो बागोन, फरायनो बागोन, जों बेकार गिदिंबाय थागोन, जों ओरैनो थानानै बायदिसिना सानबाय थागोन मावालासिनो। साननै मावनानै साननै जिरायगोन, सान्दुं गोसाथार, मावनो हाया। सानसे थोलो मावगोन, हराव लोंगोन, लोंनानै फुङाव मा जागोन? सिखारनो हाया, देहाया दुरबल, मावनो गोसो जाया। बैफोरबायदि जोङो बादुला जायोब्लासो जोंनि जिबना गाज्रि जागोन। जों गोरिब जानो हागौ, जोंनि जिबना मालाबाबो गाज्रि जाया, दिनासो गाज्रि। अब्ला जोङो फंबायमोन, जोङो मावनो बानाङा। जों मावनांगोन जायखिजाया खामानिखौनो। मावनो बायोब्लानो नोंनि जिबना गाज्रि जागोन। बे दिनासो गाज्रि जायो, जिबना मालाबाबो गाज्रि जाया। बेनिफ्राय आं ससियेल मिडियायाव सानै सिख्ला नुबाय आङो गोबाव समनिफ्रायनो। भुलानो भुल, भुलानो भुल, बारे बारे भुल जाबाय थायो। ससियेल मिडियायाव मा बुंनांगौ बेखौनो मिथिया। सोरबा मायबा मोनसे सोंदोंब्ला बे सोंनायखौबो बुजिग्रोआ मा सोंदो। बेफोरबायदि नुबाय। सानै, डाइरेक्ट बुंखायो आं, रोखा सैथो बाथ्रा बुंगोन आं। सानै मानसिखौ नुबाय आं, सानै सिख्लाखौ नुबाय आं। जों बेयावनो बुजि मोनो बे खलथानि बिसोरनि ब्रेना मा। जों बेयावनो हमना मोनो सासे मानसिखौ जोङो सोरनिबा राव, सोरनिबा बेनि फाव, बैफोरावनो जोङो बैनि गोसो सिंनि, बेनि सिङाव मा दोङो, जों बेफोरखौ हमनानै मोनजोबो। बेनिफ्राय आं दा बारा जेबो बुंला, रेप संखौ स्टार्ट खालामनोसै। डाइरेक्टसोना, लिरनायबो गैया, साननासो रोजाबो आङो। बेयावनो माबायाबो मोजां जाया, सुराबो। आरो मायबा मोनसे बुस्थुआ मोजां जानो गोनांब्ला, बा मेथाइयानो जा बायदिसिना फिल्मानो मोजां जानांगौब्ला, माने बेयाव गोबां थावनिफ्राय लानानै मस्ला मस्लि गासैखौबो नांगौ जायो, नंगौना नङा? गासैबो बुस्थुखौ होब्लासो मा मैगंफोरा गोथाव जायो। दा आंनाव दामग्रा देग्राबो गैया, जेबो गैया, दा बे बोरै मोजां जानो? नाथाय बेयावबो मायबा मोनसे मस्ला सारजोबबा मोजां जागौमोन खोमा आं होनना सानो। नायनोसै। सोर जाखो? बबेनि जाखो? जेम्सखौ बोराय बुंनाया? अ येस! आं बोरायबाय, आं बोरायबाय। सानजाहानिसो जाखो ना सोनाबानिसो जाखो? सिख्लासो जाखो ना हाबा जाखोन्दासो जाखो? यो! अ सिख्ला, अ सिख्ला, जोंनि बर' हिनजावफोर बायदि, बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव माइ गायनो ओंखारब्ला, खोथिया फुनो ओंखारब्ला साननैयावनो मोखाङाव नानेखा बाजोबगोन। यो यो यो! बिमा-बिफानि सायाव, न' सिङाव, साया सिङाव थानानै मोनजादों खोमा आराम आराम। यो यो यो! जेब्ला बर' हिनजावफोर बायदि, बर' सिख्लाफोर बायदि सान्दुं गोसायाव खामानि मावनानै न'खर दानांगोन, न'खर सालायनांगोन, गावनि गथ' गथायखौ नायनांगोन, अब्लानिया बुजि मोनगोन। अ सिख्ला, अ सिख्ला, अ सिख्ला, अ सिख्ला, बबेनि जाखो नोंलाय? सोनाबानिसो जाखो ना सानजाहानिसो जाखो?